खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी। फैगौ अक्ट'बर आरो नभेम्बर दानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि जानो थांगासिनो दं। मख'जाथावदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव थामथि जा बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन। बे थामथि बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिननानै एबा दाबिनायनि गेजेरजों फैगौ अक्ट'बर आरो नभेम्बर दानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों सोमावसारनाय आरो बे समाव दिनैनि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बाथ्राजों दाबि खालामदों दि जेरैखि जाया फैगौ डिसेम्बरनि जा पार्लियामेन्ट सेसन विन्टार सेसनाव जिरायनाय जागोन। बे जिरायनायनि गेजेरजों जेरैखि जाया 40 निफ्राय 60 बियाब जानांगौ। बिटिआरनि बियाबा 40 बियाबनिफ्राय 60 बियाबा जानांगौ। लोगोसे 39 साबजेक्टनिफ्राय 47 साबजेक्ट जानांगौ होननानै बे समाव गोख्रों दाबि खालामदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दिनैनि खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोबां बे समाव बाथ्रा बुंदों दि फैगौ समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि जा दफाफोर बे दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय सरकारखौ नारसिननाय जागोन आरो थाबैनो बेफोरखौ मावफुंहोनो थाखाय सरकारखौ नारसिनहोनो थाखाय फैगौ अक्ट'बर दाननिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दानाव रायजो नाङैनो सोमावसारनायजों लोगोसे नभेम्बर दानावबो गोदान दिल्लीनि राजधानियाव गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला 40 निफ्राय 60 बियाब जानांगौजों लोगोसे 39 साबजेक्टनिफ्राय आयदानिफ्राय 47 आयदा जानांगौखौ थाबैनो मावफुंनांगौनि दाबिखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि जा खौरांगिरि मेल बे खौरांगिरि मेलखौ आबुङै खोनासंदों ना दिनै। दा गुबै जाय बे दफानि जि मेन पइन्ट्स दङमोन 125 माने कन्स्टिटिउसनेल जि एमेन्डमेन्ट 6 शेड्युलनि आरो आर्टिकल 280 नि जि एमेन्डमेन्ट भारत सरकारनिफ्राय थोंजों बिटिआरआव बा सा सानजा भारतनि 10टा 6 शेड्युलाव फान्ड फैनांगौ पुँजी फैनांगौ आरो 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों आथिखालनि बिटिआरनि बिटिसिनि 40टा समस्तिया 60टा जानांगौ। बेयाव 39टा साबजेक्टआ 47 जानांगौ आरो जिखिनि जोंनि पावार जिखिनि जोंनि क्षमता बियो बारायनांगौ। बे 125 एमेन्डमेन्टआव अलरेडि लिरखानाय दङ रोखा रोखायै। दा बेखायनो 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनांगौनि थाखाय फैबाय थानाय विन्टार सेसन डिसेम्बराव जानो गोनां बे पार्लियामेन्ट सेसनाव जिकुनु बिनिमयाव पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आसाम सरकार भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांखौ हम मिनिस्टार बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां दुलाराय बर' फरायसा आफादजों ट्राइपार्टाइट टक जोङो दाबि खालामदों आरो जों प्रस्ताब लादों। बेजों लोगोसे बे जि एकर्डनि जि दफाफोर दङ एसटि हिल मर्यादा होनांगौ कार्बि आंलंनि बर'फोरखौ लोगोसे बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा बेयाव बिसायख'थि खुंनांगौ समस्ति दानांगौ। गामि नटिफाइआ दाबो आद्रा जानानै दङ आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कलेजा माखासे जाबाय माखासे दंबावो माखासे स्कुल दंबावो बेखौ फुल फ्लेजेड खालामनांगौ। फरेस्ट राइट एक्टनि बाथ्रा आरो लोगोसेनो गामि थिसनबावनांगौ सनितपुर बिश्वनाथ आरो बिटिआरनि बिटिसिनि खोलाहा थानाय बे गासै दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा रेलि फर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जोङो अक्ट'बर मासनि नैबे अक्ट'बरनि लास्ट पार्टिं जों गासिबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव आसाम नाङै जों लागोन। थामथि खोथाया जाहैबाय जे गोदान दिल्लीयाव भारतनि नेशनेल केपिटेलाव जोङो डेमनस्ट्रेसन हाबाफारि पार्लियामेन्ट सेसननि सिगां बेखौ कार्यकरि खालामनायखौ दाबि खालामनानै गोदान दिल्लीयाव मोनसे जोङो डेमनस्ट्रेसन हाबाफारि लानो नागिरदों आरो नभेम्बर दाननि लास्टआव जोङो धर्ना काम डेमनस्ट्रेसन बे हाबाफारिखौ जों गोदान दिल्लीयाव लागोन।